Hai लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायहरलायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै जोङो दायो थांनो नागिरदों आइफवालियाव आरोना लोगोफोर। दाखालिनो थांदोंमोन 14 थारिखआव, ओमफ्राय दिनै आयौ बेसेबा गोबावजोंसो इदिट खालामनो मोनबाय आरोना लोगोफोर। होमबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। दायो मोननो नागिरबाय नै। लावखाराजों ओंखाम जाबावो नामा? लावखाराजों ओंखाम जायो नामा? मानसिफ्रा जाया। मेरला जायगा। आग्लाय ओरैबो बालाबारि बालाबारियाव दालाङा नै। दायो लोगोफोर नै जोङो सफैमारबाय आरोना। लामानिफ्राय खेबखानांसिगोन। डाक्टारफ्राबो फैदों होनबालाय। लामायानो हारां हाथांलै नै। लामाया इयो हारां हाथां ग्रुप होननायनि। थाबायना फैबा सफैनायमोन माथो। हारसाफोरजों फैयोबा ओंखामा बारा जाब्रेनानै फैखानांगोन आरो लामाया सेस। लामानि कन्डिसनखौ नायोबा दालाङा बानाबासो मोजां नुथारगोन होनदां। औ बानाबा मोजां नुथारो। आरो अन्थाइ मोनबाना फैगोनहाय बेहाय मा बायदिसिना। हाब मालाय हौवा जालाबो गाखोलायदों नै। नै फैबाय जोङो बैग्रि बारि जोबथार। बैग्रि बारियावनो जों आरामसे जाना फैबाय आरो। बबेयावनो जासिगोनदां जोंना? नैबेयावनो जायगाया सेलेक्ट खालामनांगोन। गिदिंबावनि बैथिंबो थाङो। भुटानाव मा थासैहाय दै खाथि नालाय हनै आराम जागौमोन। औ दैया जेरैबो खाथि जागौमोन। एसे बेरायगोन नामा? बैग्रि बिफां बैग्रिया मोनाखै नामा बाल? मोननानै जाजोबलायबाय ना हनै सिला साइकेला बैयावनो मोनथारमोनलै मोखाङावनो। खाथिद्रायबा बजाथारामोन। बैयाव बै दै सेरावनो बैथिंजाय मालाय फुलजोबथार। दहायनो फुफिनदो नै माबाया मा होनोमोनलाय बावबायलां आन्दायथारा। ओमफ्राय लोगोफोरनाय मालाय जायगायानो बुंजोबखानाय नालाय जोङो दहायनि जायगायाव थांफिननो नागिरबाय आरोना। जायगायानो गासिबो बुंजोबखानाय। जायगायानो गैया गिदिंलानानै थांगासिनो। दैया नोंसोर सुस्रानो सोलिनाय नङा, बेयो लेथ्रा जाबोयो। नोंसोरनि खर'खौनो बाहायनांगोन बेफोरावनो दैखौनो। गाइस जों दायो आइफवालि मोनफैबाय आरोना। हेपि निउ इयार लोगोफोरानो बायदि आलु साहाखाबाय आरोना। आराम जिरायनानै जाया मा होयो आलुखौनो होखाबाय। जों फार्स्टआव ब्रेडजों दावदैजों जाग्रोबाय आरोना लोगोफोर। नोंहा मोनथामखौ लाखादो। नै लोगोफोर जोङो दाबो बेरायहैनो मोनाखै आरोना। ओंखामफोर संबाय बायनानैनो ओंखायनो जों गोजाननिफ्रायनो नाहरगासिनो दं आरोना। बे खाथियावनो थाखादों जोङो।
Udah. लोगोफोरजों दसे बेरायनोसै ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांसै आरो जों बेरायनायखौ नोंथांमोनहाबो नायदो। जोङो दायो फट' खेबखांबाय लोगोफोर ओंखाम जानो थांगासिनो जोङो दायो नै फंबाया आंजों थाफागासिनो दङ ओमफ्राय हरै लोगोफोर खाथियाव जा गान दामदोंमोन ओमफ्राय आङो भइसखौ अफ खालामनानै होनांबाय आरोना लोगोफोर। ओंखाम जाखांनानै जों डाइरेक्ट नै बेरायफैबाय आरो एक्सप'आव लोगोफोर एसे मा मा दं नायनानै थांसै बारा गोबावबो थाबाय थाला।